बोसोरफ्रोमबो अखा बोथोर जागायनाय लोगो लोगो थाम्फैनि अनजिमाया बांलाङो आरो बे समाव हादोर नाङैनो डेंगुनि जेंनाया गोख्रैयै बांनो हमदों। मुलुगनाङैनो डेंगुनि गासै बेरामिफोरनि 3 बाहागोनि 1 बाहागोखौ भारत हादराव मोननाय जायो। 2022 मायथाइयाव डेंगुनि जाउनाव 1,13,000निबो बांसिन बेरामि मोननाय जादोंमोन। ड्राग्स कन्ट्रोलर जनरेल अफ इंडिया थामहिनबा DCGIआ भारतनि गिबिसिन डेंगु वैक्सीन किउ डेंगाखौ गनायथि होदों। बोसोरफ्रोमबो रोजा रोजा सुबुंफोरा डेंगुजों नाख्रेबजायो आरो माखासे सुबुङा जिउबो खोमाना लानो गोनां जायो। बे थासारियाव किउ डेंगा वैक्सीनआ सुबुंफोरखौ डेंगुनिफ्राय रैखा खालामनो हायो आरो बे वैक्सीनखौ 4 बोसोर बैसोनिफ्राय 60 बोसोर बैसोनि सुबुङा लानो हायो। डेंगुनि वैक्सीनखौ जापाननि टेडेका फार्मासिउटिकल कम्पानिया बानायदों। बे वैक्सीनआ डेंगु बेरामिनि अनजिमाखौ खमायनायाव मदद होगोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जापाननि टेडेका फार्मासिउटिकल कम्पानिजों दिहुनजानाय वैक्सीनखौ बाहायनाया डेंगुनि बेरामखौ खमायहोनो हागौ। बुहुमनां सावस्रि गौथुम थामहिनबा WHO आबो डेंगु वैक्सीनखौ गनायथि होदों। बे वैक्सीनखौ गं 43 हादरफोराव बाहायनाय जादों। बे वैक्सीनखौ 2022 मायथाइयाव लन्च खालामनाय जादोंमोन आरो दासिमाव मुलुगनाङैनो खमैबो 32 मिलियन सुबुंफोरा डेंगु वैक्सीनखौ मोनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। डेंगुनि वैक्सीन लानायनि उनाव देहाया भाइरासखौ सिनायनो हमो आरो बेनि हेंथायै एन्टिबडीखौ सोमजिहोयो। बेबायदिनो देहाया डेंगु भाइरासखौ गोख्रैनो बुथारो आरो बे वैक्सीनआ सन्देरनाय आरो बेनि गोब्राब खैफोदफोरखौ गोबां खम खालामो। वैक्सीन लानायनि उनाव देहा फाहामसालियाव थिसननायनि खाबुआ जोबोद खम जायो। बेनि अनगायैबो वैक्सीननि गोहोमथिया सासे सुबुंनि बैसोनि सायावबो सोनारो। डेंगुआ मोनसे गिलु-बालु बेराम। थि समाव फाहामथाय होआब्ला बेयो खैफोद गोनां जानो हागौ। फाहामथाय लायैनि जाउनाव गोबां अंगनि खैफोदआ बांनो हागौ। बायदि जेंना सोमजिनो हागौ। लोगोसे प्लेटेलेटआव हरखाबै गोग्लैब्ला इसिङारि थै गनायनि जाहोनबो जानो हागौ।